Apa? Itu nggak saya. Jangan salah belajar lagi. Macam ni, pasal itu enggak. Bima, oi Bima. Sir. Maksud sebenarnya जोंना बायराव एसे जिरायना दंथारो. Udah ya, Sir. Bima, जोबोर ओंखाम उखैना फैबायलै आङो. मिथिखाबाय आङो बिमा, नोंखौ आङो जोबोर गोथाव ओंख्रि संना दोनखादों. बिमा, थां ओंख्रिया थुलैदो. ओंखाम जानोसै. Neng लाबोना दोनफैनायखाय ना बेदर? हाब, मा राव जाखोब्रा बेलाय बिमा? Malah लाबो नोंलाय? हामिया लाबोनो बे ओंख्रि गुसुआलाय मा जाखो? बेखौनो खुरैदो थां. Bila, फिसालाया जालांबाय. आंनो दोनग्रोबानो जायोना बे बाखौ. आंखौ मिथिखायो. जानाय गैयाबानो जाया होननानैहाय. फिसाला जालांनाया दोन जाबाय. इसिबां ओंखाम उखैना फैदों आङो. आंहा ओंखाम जानाय गैयाबानो जाखाया. दे, जाबाय. संनोसै आं. आलु बाथोनखौनो. दे, थाब सं. Ada? Oi ada. हाब, फंबायसो माथो. Bicara orang nama. हाब, मानि मिथिंब्रा फंबाय? Parti ni meeting lo buku Kajau. पार्टिनि क'क्राझारा? हा, खैथायाव जायो? Dosan ni berani dosan. दे, थांनोसै आङो. Deh, kamu lihat ada apa? ओइ बिमा, ओंखामखौ संनांगौलै. आं ओंखाम उखैनाय मोनासै बिमा. मिटिंआव थांनो नागिरबाय आङो. दे. थाथ'दो बिमा. ओंखामखौनो उखैयाखैलै आङो बिमा दिनैहाय. थाथ'दो दे. दे. Dah bangun mandi tu lah, cepat. औ दे बिमा, दा बोरमा बेदर लाबोनोसै आङो. Hap, anak saudaranya pasti dapat dia, Bro. Sama dia mau cari lambai. Nah, bosong dia. Ibu tuh mau bawa dari sini ya. Pai big boy lagi. Thôi nó ra bài thằng siêu biểu thằng nữa. Đấy là những cái gì? 아이폰을 당신 아마. Lay lên, sao nó bay ra bên miền người ta giờ? 빠이 근데 학교 다 비지잖아. 뭐 한국 사람이지는. Thôi đừng đi thằng nha. Ra gì? Thôi. Vì ông nó chỉ cái chưa mà đang. 용아, 나는 내가 그것도 나. À. Lên một đứa bà lại. 오나보나 뭐래. Khanh bị cô lực là nó phun người liềnคือมาเนี่ยlực là 이것이 미시즈는 그 나거든. 어이, 형, 중근. 아, 능력이 앞에 있네야. 아이폰이요. 까리야. 맞다, 홀라나니 말이 좋은 거지 가랑우라. 이거에 팝가 고서 가랑 모양이. Ini malah dah begini juga, berani sebelum datang. Lu ni. Đi lấy chỉ ăn cả đừng muốn nó lực là nó hay là lấy nó ra. Ai cũng quay nhìn chơi. Bây giờ đi ra đừng đặt. 산능부 गोजांगोन गोनांथि दिनैलाय टाइमावनो गिथायाखै मालाबानो भारत थाजालांगोन होनबा दिनैहाय लाइ मोनसेयाव सभा दङमोन थांथारनांगौमोन फैसा गैया फिफा हाबाब 5,000 थाखा दङ फिफा दे बेखौनो हरदो बेखौनो हरदो दे बायनो फैसा गैया फिफा हाबाब है माबा मोनसे जागोन बेयो गाबोन इसोर दङ ना माबा मोनसे
दे लाबो गोजांनोबो माथो बोथोरखौ नालाय 이것이 맞아. 가봐라. 비정 같은 집 못하면 돼 봐라. 너 봐오다. 소문이 뭐냐 풍이야. 소리래. 나 아마 좀 마태야를. 사마를 가봐이보다 곤칠라가 세우는. 씨가 영랑이 좀. 아니 그래 좀 붙여 지금 말아봐야 돼 이놈아. 어이 비고 뭐라 그러나 나마. 아니. 응 사바이네 나는. 왜 그래? 나보니. 어디? 아유. 사마 가봐이다. 토로토 사바이 당수도는. 방바우나 골라 매우 비중이 벌써 신의 방식이야. 왜? 네. 너 나도. 아. 그래요 무슨 일래? 가게. 의자. 예. 로로로. 아야 사비야 비생 실리 잠바 비역시 스는 문우 비생 실 탐수. 알아 바보 탑자야. 아이래 저. 아 말가 뭐 탑시 찾아오네 농아배 답은. 바로 바이봉 준다 근데 하야. 아 지그리 하니. 로로로나. 에 로로. 무대 살아있는. Này, ra bầu mà thật là cái đi phát ông bay cái chuyện lên cứ bay cứ đàn bay à bà cứ biết này phải lai bà nào bay cứ đàn mà bà biết này hơn ba mươi thô ăn bay cứ sao được nhỉ? Chơi à phải đi mưa được. ô đừng bảo ra thô cái đồ lai này nó là của đen đen mua ra sao lại cả Boleh kau ada lagi ni apa lagi nak berang? Ada kena di cerita dalam gua ni. Pembuat. Neng siapa ada pembuat? Oh, kita macam lagi tu lagi tergitu ni. Boleh mari kita celah dia pembuat. Apa mari kau ramu? Ada, neng kali boleh bertanggapan. Kau ramu jawab gini meeting dah dengan pembuat. Parti ni, ang biong thangdemo jawab moja kita ni neng hal mana thangake? Habab, sekalai धोरोमनि बैसे बिबान दं हिसाबै सभायाव थांनो मानसि लेंबाय बायदि मोन आं आरो बेनिखायनो आदै सोमफ्रामबावबायलै बावबाय थायो आदा मानसियाबो एसे बोरायबाय नालाय जेबो नङा दा नोंथांनि फिसाला बिदिनो सभायाव थिनहरगोन ना थिनहरा एसे सोंनाय जादोंमोन आरो थाङोबा मोजां नोंथांनाबो थांनो हागोन आंलाय मा बुंबावनो फिसालायाबो गोसो दंना गैया आरो जों बायदि मानसिनो एसे इनभाइटेसन कार्ड लाइजाम हरनांगौब्रा बिदि जानला मानलाजों जायो नामा बिदिजोंबालाय जों बोरै थांनो गोसो जानांगौ जाखो बेखौनो आदा गोसो जानायनि हरनांगौब्रा माबा दाखालै आदाया गिर्जायावबो थाङासै नालाय गिर्जायावनो जि मोजां खोन्थाखादोंमोन जोंना गावबुराया बेनिखायनो नोंथाङा सहैखाय फिसालाखौ थिनहरगोन नामा होननानै सोंदोंमोन आरो आं आदानाव आंबो फिसालानाव सोंनांगौ फिसालाया गोसो जागोन ना जायाथाय फिसाला गोसो जाबासो थिनहरनोसै आंबो आरो आंखौ थांजानो लुबैदोंमोनलाय दाखालिफोरनो न'फोराव थांनानै लायजाहैनो हायोमोन ना न'आवनो बिमायानो जोंना सानसे थाबाय थाखायो आंहा गिर्जानि खामानि गिर्जाफ्रावबो खामानियावनो बिजि जानानै थांनो सोलाबलाय लाङा साख्रिनि टाइमाबो आं बेखौ मिथिखायो दा सानसे जाखायो नोंगौ नोंनायालाय आदायाबो गारि गिदिर गिदिर गोसोम गोसोमजोंसो गाखोनानै बेरायो जाहैबाय
माथो होनबावनो आंबो दे बिदिब्ला आदा थांलायदिनि नामा औ दे होमबा दे साइकेला बोरैजों दोनदोंमोन आंलाय बुं बुं टप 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 Masa belaika? ayo deh ngomong Rakau silok nah deh. Baba. Alu boleh besok. mana kau semua gini gini Ni mapi betul. Ni para pun mapi betul di dengar. angka udah iya lah Kali yang ni pisah hukum gimana lah? Dah susah ni si baba. itu yang lu puisi buat kira orang kali tahu ni ada ni buat kayak tak sih mana kerja aku ni Ni baba udah kena. Kamu dulu sama bapa. betul dekat kamu Sama bapa. Jadi ada sekarang mulai apa kena? Apa kena? ujian kalau orang gedung ini lebih kerja Ini macam mana dia? Ini yang jadi tak. orang puisi lebih siapa puisi mulai ilmu muda Oh, ini tak. Untuk dia bapa dia? Bima Dah cepat dia. Bima boरमा बेदरखौ लाबोबायलै आङो दिनै बिराद गोथाव संदों बिमा ओंखाम उखैनोबो हाला Baik, aku bangga tu baik. माथो होननो बिमा थोजासे जायाबालाय गावबा गावनि उदैखौ थोजासे सुफुंखानांगौ ना आरो जोबोर मोजां खौरां बिमा मिटिंआव थांनानै आंहा साख्रिनि बेथनाबो एसे बारायबाय बारा मोनसिगोन बिमा बेनिखायनो थोजासे जाखानांगौ Oh, dia cepat dia. Sampai kan sekali saja meetingah. मानसियालाय बिराद बुरजा जादों आंना इब्रो खामानिया बिसि जाबावसिगोन बिमा जानला मोनला नंला Sampai जोंनि पार्टियानो देरहाखागोन दा cepat. देरहागोन बहुद मानसिफोर जादों आथिं गालायनो जायगाखौनो मोनाखै बिमा Ayo, itu जालायखादों ने. औ जेबो सिन्था जानाङा बिमा एबारो थाखानि थाखा गान्दुनि गान्दु जोंनावनो जासिगोनलै बिमा Ayo, itu जाबालाय मोजांसो cepat. औ बिमा जेबो टेनसन लानाङा आंनि सायाव फोथायनाय लाखिना बिमा Dे cepat नोंनि सायावसो. ओमफ्राय जोंना बाबु गाज्रिया बहा थांदों बिमा Hore, लोंनानै उन्दुनानै दङ. मा लोंनो Jangan faibai. मा सानफ्रामबो लोंनाय जानाय ल'ब्रा बेनालाय Dे सासेल' फिसालाखौलाय आरोबाव. आयै फिसा मा जाखो नोंनि आखायाव थै. मानो? फिसा हाब मा जाखो Baba, बोरै जाखो? Baba, नों माइदि खालामना लाखो? दे हा बाबा. मा गुजिखो फिसा दे बाबा. हाब र' बिमा आं डाक्टारनाव फन हरनो नामा देलाय. हाब बिमा डाक्टारा माथो फनखौनो हमाखै दे बाबा. Cepat. डाक्टारा आंजों एफा लोगो जायो दिनै मानो हमाखै जादों आंनि फनखौलाय Cepat, गिर्जानि मानसिफोरखौनो माखासे लिंहरदों खोमा. गिर्जानिजोंबो बारा फोथायनाय मोनलाय लाङाब्रा आङो र' बुनायनि Cepat, मा जाखो नोङो? आयै, आयै, मा जाखो नोङो? Nani? नै, सिलाय. मा जाखो नोङो? Jangan हेल' जोंनोलाय माथो सिगां हालौ नोंथां थाबनो जोंनि न'खराव नुजाफैदो जोंहा जोबोद खैफोद जाबाय जोंना फिसालाया मा जाखोथाय थाबनो नुजाफैदो हायोबा औ दे थाब लाइमुथिनि प्रग्रामाव दङ माला जोबगोन प्रग्रामावलाय माबा थेला आदसा बिदिथारना प्रग्रामा दाबो जोबाखै दे आंनि फिसालाया खैफोदाव दङ थाबनो नुजाफैदो अब्लाबो खामानि बिजिखौ दोनथ'नानैबाबो फैदो अननानैहाय बिदि जायामोन ना दे औ थाब नुजाफैदो
बिमा आं गिर्जानि माखासे मानसिफोरखौ लिंहरदों फिसा खबर जाबाय फिसा माबा मा जाखो थै बोरै लाखि मा जाखो माने मा जाखो आदा जोंबो बारा मिथिनो मोनासै फंबाय दानियासो दानि बायदिसिना खोन्थादों गोजौआव लादि थै दे बाबा दे सिखारदो जोंनि फिसालानि थाखाय बिनानै होदो फालु नोंथां जोंनि फिसालाया थाबनो हामथारथों बाबा थांला होदो हाब थैसो गोबालायबायनो बोरै जाबावनांगौ जाखो दे खबर जाबाय डाक्टार गिदिरावसो लांनांसिगोन बारा मोनदों फिसा गोबां गिदिर बेरामसो जादों आंनि नायनायावथ' जेबो सिन्था लानांगौ गैया नोंथांमोन दाथ' गथ'आ बारा जाबाय जागोन गोसोखौ हमथा बेनिखायनो नोंथां जों बेखौनो गोसोआव लानो नांगौ जे गावनि फिसाया माब्लाबा गाज्रि लामाजों थाङोब्ला बा माब्लाबा सोरजोंबा बेरायब्ला जों गावनो दिन्थिहोनो नांगौ नोंथांमोन बेनिखायनो जों गावनि खामानिखौ गोनांथिसिन होआलासेनो एबा गावनि बबेबा मिथिङाव थांनाय एबा सोरजोंबा सम हगारनायफोरखौ खामानि होआलासेनो जों गावनि गथ'खौ मोजां खालामनायाव जों जेब्लायबो आवगायनो नांगौ दानि जेनेरेसनखौ नाय नोंथांमोन दिनै गोबां गथ'फोरा ड्राग्स एडिक्टेड जालांबाय सोरबाया उन्दैयावनो हाबा जालांबाय जाहोनाव न'खरफोरा गावलांबाय दिनै जों नुनो मोनो जोंनि संसाराव दिनै जोंनि गामियावनो नाय दिनै नोंथांमोननि न'खरावनो नाय दिनै एसेबां मोजां फिसाज्लामोन दिनै नोंथांमोना उन्दै समनिफ्रायनो बेखौ मोजां गियानफोर होयोमोनब्ला सानडे स्कुलाव थिनहरोमोनब्ला बा मिशननि बबेबा मोनसे प्रग्रामफोराव थिनहरोमोनब्ला दिनै जानो हागौ नोंथांनि फिसालाया बेबायदि हालोदाव सफैनाय नङामोन दिनै माथो खालामनो दाथ' जोंनि गोसो जाबाय बिमा दाव होनदोंमोन जोंनि सिगां थाखा फैसा होदोंमोन दाव ना मोनबा बेफोरबायदि जानाय नङामोन गोसोखौ हमथा बाजै आदा जों बे समावहाय जों बे गथ'नि थाखाय आर'ज खालाम जाहाथे इसोरा बेनो मोजां बोलो आरो मोजां गियानखौ होनो हाफिननाय बायदि आरो सिगांनि समफोर बायदि मोजाङै रंजानाय गोसोजों इसोरखौ जेब्लायबो खुलुमफ्लायनो हानाय बायदि जों बिनि थाखाय आर'ज खालामनि फोरबोनि बिनाय अ जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथार माने जानाय जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हायावबो बेबायदिनो जाथों जोंनि सानफ्रोमबोनि जानायखौ दिनै जोंनो हो आरो जोंनि पापफोरखौ निमाहा हो जेरै जोंबो जोंनियाव पाप खालामग्राफोरखौ निमाहा होयो आरो जोंखौ आनजादाव दाला नाथाय हामोबा जोंखौ बोखां आमेन खुलुमो मारिया अननायजों बुंफबनाय फोरबोआनो लोगोसे दं हिन्जावफोरनि गेजेराव नोङो बाख्नाय जाग्रा आरोबाव बाख्नाय जाग्रा नोंनि गोरबोनि फिथाइ जिसु अ गोथार मारिया इसोरनि बिमा जों पापिफोरनि थाखाय बिदा आरो थैनाय समाव आमेन बिफार बिसार गोथार जिउआव बाख्नाय जाथों सानफ्रोमबो बाख्नाय जाथों मारिया जों बयनिबो हेफाजाब गोथार क्रुसनि हांखो बिफार बिसार